Another thing about the Inai, Pulau no sini media kising sono beleke hambai kok engkau mahingka seng untris terego bisramgon sentigato seng joining program khaimani wo oro seng jugdan khaika seng aro yagro manya Tipra Mothao seng joining khaika agibo seng BJP wo tongfurbo sini khoroksa joto no sini tabuk oro joto tongnai rong sini pot gnang mang ani yagra bkhak tongo जनजाति नि मंडल नि वाइस प्रेसिडेंट चिनि ताको अमित देबबर्मा ताई ते खरकसा आय उंक्लुगो तंगो सरंजय देबबर्मा बबो जनजाति नि मंडल नि मेंबर तंगो ताई आं व्यक्तिगत आं बाहानो बुथ प्रेसिडेंट तंखा एक्स मंडल नि मेंबर तंखा एक्स ताई राजकुमार जेफ्रो 2020 नि सिमिनो मंडल चालुकनानि सिंगो आपुरनि सिमना आं बावर आ पतो सामुखलाइका ताई आयं चिनि ताको बिजय बबा हानो वाइस प्रेसिडेंट जनजाति नि बो एक्स ताई उंक्लुगो तंनाय चिनि मंडल नि हायकबा पार्टी नि बीजेपी पार्टी नि ngैnya ब्रक आगिवो पिस्ता प्रमुख हते ताई चिनि एक्स चिनि ताको दासुनि देबबर्मा बबा हानो जनजाति नि मंडल जीएस तंमानि जों बरक जनसनि जे फेक बा फेक एलिगेशन टिसाइसन सामाने आबो टोटली बुंनाबो साया बरक जों ए टू जेड सिनि 1702 बुथार ताबुक बसुं ताबु लिस्ट टोटली फुनुगुरिमान बरक तामखे सनो किरिमानि बागै चिनि महाराजनि नेतृत्वे जों ताबुक बुसकां 2800 जों चिनि महाराज न जों अरनि मुख्यमंत्री चीफ मिनिस्टार सुनामनानि बागै जों प्रस्तुत खाय जों याग्रम लाखिया ताई आसगिया जों चिनि तिप्रा सारंनि चिनि Tipra tolak lagi tong mani no seng nugunyai jati dofani samung kalanya baganyai seng oro seng tini Maharaj ni yakno romi seng joining kayu hai. Kau basawo masalia hai kau pon terjadi yang ini jah mahaja thangka tidak mengal seng dari dol sai tong mani bor thangpon seng tai bong seng aji pano care bisi kaya ni samaro aku no toli tam nomuso. Abo आबा हाय कक सागांके आं सानामु संगो जों 2018 ओ 2017 नि सिमना आं बीजेपी खाय फैयो 2018 ओ सरकार फाइमेनि समितिनि 2025 29 तारिखो जों बीजेपी नि याकारि फैयो आसक बोसोर जों मासायाव इन्याय जों मासायानो जों खाया जों चिनि आमसानि डेभलपमेन्ट खायबा गय जों सासा खायनि बागै जों सामुखोब तांनानि चेष्टा खालाया बेले खेत्राय खायका हायबनो चिनि जनजाति एरियाव चिनि ओ याक बायखनाय चिनि ओ खुक लाम बायखलाय जों डेभलपमेन्ट खायनो थांथिबो कासु जागै तंमानि बागै सामुं तांनानि गासिबो जों सुजुगरिया आ सुजुगरियानि बागैनि जों हानि हाय उबो फाय जों मासाया हांगो जों दिनै अर फायले जों थाम सानाबा जों चिनि तिप्रासा मोथांजाक जों निसे जों फायो हाय जों वानसुक मानि के चिनि महाराज न लगिरनानि बागै किसुता कम्पियारै आं सावानो महाराज उनका कासे सम हायनाय बुसकां आटाय 2028 सम बेलाय दाम कम कासा नुखंगो प्रथम काजाकलाय माने आमनो किसिसा कक सायखनारबानो हमनिनो बिहिगनो आ काजागै तिफायनाय ब्रैनो सङो नङाना हादा हामजा बेले बाजानि बुजानि फायके ससङो इनके बिहिग साकानो आं नन बेलायका हामजागो नन तैखुरै तैसिले माइखुरैनि किसिबसिबि माइचारैतन बेलायका आं नन हामजागो मिसागा इनके देलेनो बिनि आबसानि कन्फ्यूज फाय आबा किमा सोंमों न मास कासे काखाबो इनके तेबेसे पुरका सागानि साव आब्रै बिहिगता आं नन सम हायके हामजागोनि सायरगा आब्रै बन बिनि बसानि आं नन सम हायके हामजागोनि सायरगा इनके ब आदिनो बासाय थांखवा बा आनासो दाम कम सम हायके जानो हामजागोनि सावनि बांके ब आना हामजागमासो ग्रै निसागा इनके आबा केने ब वानसुगै फायखवा तानि दिनो हंका गनो सोसो सोंखिर वानि हाय इनके तानि दिनो के सम ग्रैके मुइ सङै दंखा गनो ए दिनै खाना हामजायो बस मुइया सम करिके सङै दंखवा मानासो हामजागलै यानि साव इनके आबा के सादे इनके न आ बोसायनो बसागाता सम करिके सुगिया नुखंगो जे चिनि सारा वालनि जे सम जानाय नुखंगो मुइ सङै जानाय रंनि नुखंगो सम करिके सुगिया महाराजबो सेम नंनाय बुसकां आदासियो तांगै हिमालय नायनि बोसा आपुरके बोसायनो सायखनारका समखा नों करिके आं कुनु जागा सुगिया नै सामानि हाय आबा हायकेने ब आपुर सायखनारका आपुर से बिनि बिहिनो बक बागैनि नङाना हामजागोनि सा
असकनो साव बसखांगो जुरिसि बंगने अताबक मिया बरक प्रेस मिट खाइमलिनो बिसिया कतर खाया सिकुनसा बिसि इलेक्शन सिमि खाइ फुनुदि चैलेंज आसि फान टंका फुनुदि नरक सरि लामा थांगोनाय मन्दलनर जे प्रेस मिट खायो बसां खाइ फुनुदि जों दङ जों BJP नि बरं सेबन संतेप सामु गाहामखौ खाइ फाजा जयनिं कतर खाइनि बुवा ब्रक आइसेबन जयनिं खाइमि हाचे BJP नि बहुत जों सामु खाइ फैगा हाचे सिनि ताखौ राजीव जागलो बिनि उंकुलको हिमां से ब इलिगेशन तिसनि चिनि ताखौ राजीव न हामिया साबुं म ब चिनि डेपुटी सीएम नि मकला हामिया खाइ फुनुगो आबुन परेंखनो चालाक ब जागलो बेलाखे गोबां मा जागोन ब बिनि इलिगेशन ब गोबां मा बिनि पाराव बंने पारासिमा आधार कार्ड थुमै जुरिसि चेक खाके इंगोरि खाइनाय दि हासि पुरा मानजांना हासि जों बसांगो राजीवनो याखाय आगो सरि जागलोनो याखाय हासि ब गोबां मा बिनि जाया सामुं खाइ दङ ब्लकनि सब किसु बेबाग जे सामुं खाइ दङनि व्यक्तिगत बेबाग सामुं खाइ दङ आमनगै जों डेभलपमेन्ट बिनि बिसिओ खाइमासिम जों 10टा बिसि दङ 10टा बिसिओ डेभलपमेन्ट जों खाइमिया से कारणे जों तिनिओ महाराष्ट्र लगिरना नै महाराष्ट्रनि नेतृत्व जों आमसाय हायखाबा बिसि ग्राम रकनो जों डेभलपमेन्ट खालामनो बिनि यागरम फायो असनो हाम नैनि बागै जे मिया कका सामानि बनो तै खाइरे मानि ब बारखा बिसि ब्लक चेयारमेन दंमोन आब्रो तैनि बिनि साबाव अनेक एलिगेशन खेबा जाका हेबा हामिया बबो बसिं खानाका कामरो साखलायनि दङ बकमाखि আসলে পট কেমনি স্থায়ীয়া তিনি কত মন্ত্রী নেতা আছে ফেলঙ্গ তিনি তংমানি খানা করিং থাঙ্গো যে কোনো জিনিস সংসার নিজে লাংবা শুনছে স্টেবল করি আবন বাগে আং যে মিয়া আনি বাগে এলিগেশন টিসনাই যে 29 তারিখ থাংনি 29 তারিখ যে ত্রিপুরা মথা জয়নিং খাইমানি 395 ফ্যামিলি नि 1702 ভোটার্স আবো ফেক খনি সামনি বরগনো কাহামকে স্টাডি খাইদিন সাদি যে কোনো बुनि बागै हामिया सिलजानान सिगां आं साका सिनि तिप्रसा बसंबाय थुरुक बसंनि मिलिउनाय 395 फेमिलि हिनसावां आर बिशेष खाय बरक जे एलिगेशन रमाने आबन आं इम्पोर्टेन्ट बंनो इम्पोर्टेन्ट सिरियां बरक आं मकल बसांगो आमसक उबो बुया बंनो आं इम्पोर्टेन्ट सिरिया हायपनो सिनि जे बीएससी नि भाइस चेयारमैन बजेमिया वो मेलार मार्टनी सिस्टेम है आनसार सही रोजा गई हाके नायखेले परमोन आबा हाके नायखेले परना कारण जों जे पार्टी आं जे पुरो 2014 निसिम बीजेपी खायो आफुरबो टिप्रालेन सानै दङ जों 5 जन मिसिल खायो बिसोर मन बाजार आनो नगैने कबरदां खानि मोनै बुजिखदा यांके टिप्रालेन सानो बसा जोंनो खौ वानसा बाय कायका पार्सोनेल अटैक खाया आंगबो बनि जे तमुं सामुं बागै मा साका आर जे बो भाइस चेयारमैन जे मामानि आबो आई 15 कोटाव से ताबो रिसाबल खांगा आबुसुन तंजाक लाख बो हाय महा बावता बास आं जीवन नुगियाखो बुनि सैरे मानि न परिया बो तेसो से हाबायो बीजेपीओ बो बीजेपी नि मर्मताम साइमागाबा पार्टीओ पद तंनाय थानाय चेन्ज जोंनाय कताल फायनाय बो सानै साबोबा उ सिगांगो फायनाय 2 दिनेर बयरागिया अन्नरे कोई प्रसाद हमा हेताको बुझिखेदा बेलाय साधुगिरी सिकंनि लक्षण आर जे बरक मिया जे सिनि लगे सीपीएम मांगसेन सामने बरक जे प्रेस कॉन्फ्रेंस खाइफोर बंनि उकुलको जे बूथ प्रेसिडेंट आसुक तंना आबुसे सीपीएम नि खास एलसीएम मेंबर बनस बूथ प्रेसिडेंट रखा बुझिखेदा सीपीएम नो रिहेबिलिटेशन रना इनका बीजेपी আর বিজেপি नि कायसा साका संगठन के जनजाति मोर्चा बुझिखेदा बर किरिजाका सिंह बंनि लगी बर करिखा या फतला हा करिखा बरक न कुंथाय कलक बीजेपी रक जन जुता मजा सानामि रेखा बुझिखेदा बरक बंनि कक सारा चलिमिया बरक सैरिमान आबन परिमा सानाय बजा परि सामने ब एनालाइज खाइमा kana आबो बुझो अथे कुबै ताइ चेंग्रा अमहाय चलि तबो अम बीजेपी दा ना सीपीएम नाय नेला बेबंग बीजेपी नि हार्डकोर सैनिक रक मा वारियर रक बंग न नायसिगि मालिया बंग नि तमुंसा मुंनो साजा एंगे फायो जों कारण 2018 नि सिगां टीटीसी रेनानि गसिजाक मेनिफेस्टो दङ आबो
abo to কোনো অন্য পার্টি সায়াবলে বিজেপি সাবলে খোট ইনকে তিনি জরা তাঙ্গে রিলে आंखा 7 বছর का सरकार आबोनो तैदेव थोङै दंनाय जों थोंजांनाय बर' गैया जों बुनि दफानि तला तङैमाया सिन दफानि बागै काम खायनाय सिन बोसाबोदै सिन नेक्स्ट जेनेरेशन फ्यूचर न सेफ खायनाय बागै जों महाराजानि यागन बिनि मुभमेन्ट न ताइबो क्राक खायनाय बागै जों फायो र महाराजानि सैनि गंगै इंनान बागै बसकांगो तामरक सामक खालामनो हानाय वार्ड बसकांगो तिनोबो कायसे प्रग्राम दङ रिगनाय बाग जानाय प्रग्राम जों रिगनाय बाग लायनाय सिनि साया चुगिया बरक रंनो एयाव माहाकेन जों तिरक आगुंनाय आनी मुं राजीव देवर्मा एक्स बीएससी चेयरमैन चोले माडी ब्लॉगनी आरता कैसे नंगनि बिसिंदिते कैसे कक सानामु संगो जेफ्रु 2019 लोकसभा इलेक्शन आफ्रु बुबाग्रा कांग्रेस नि प्रेसिडेंट आ समय जदि चोइलाम केंद्र থেকে ত্রিপুরা एरिया থেকে 28 बुट काले खाइरि मानो आ 2021 ত্রিপুরা मथा आजाय फ्रु आफ्रु जे विशुदेव जे कैंडिडेट बनो 3448 बुट तुबिर फाइमान ত্রিপুরা एरिया नि गांगे तिनी 2023 निर्वाचन सिनी गोसाम डेपुटी सीएम बंगनो तांगै नाय बोरै फैकेसला तांगै 1112 जन कालिया तांगै बरताम साका वालाय बुलाय हायंलायकर आच्चा आं हामियानोखा आनि आं साक सांनो काहामबो साना थाङिया हामिया साना थाङिया बरक साका नरं ताउक जासायखायनायदि बरकनो काहामनि बं यागो लीडरशिप रमानि तीन तांगै 1102 बुट आरन खाला बंनि लगी बरक करिख्या बंनि 12टा बाजिनो खनामां बुया कायजाखा बंनि तमुं सामुनो नुगै हांगे महाराजनि फाइसिं सिनि टिप्रा सरक सिनताम सिन टिप्रासा सिनि ताबुक थुरुक बसंनि बररक वानजि बसं बररक सुदनो महाराजानो मुभमेन्ट चाजागिनाय बिनि आं बांग्रोग दं आजागा बर किरि जाखा 2028 जों बुबाग्रानो सीएम सोनामैनाय सिनि जे मानथाय ए टू जे सोंनानाय आर बं हिम्मत दं हांगे बंनो जों जे 29 तारिख प्रग्राम खायमाने आबनिया ओ हलगरबो सातेतेवन खाय फुंदिन सादि करिखा आबन बिसिंगो मिलिलाया बर मिलिलाया मंडल पार्टी एक जनजुता पार्टी एक दं बुथिखा आर बरनि जे ओ व्हाट्सएप तै कुतुगलाय माने बीएससी चेयरमैन बिसुना सिंगमाय बिसुनो ओबो बीएससी चेयरमैन ना सिंगमाया नीरू बाय मिलिया बबाय मिलिया आबो बेबंगान थानि प्रमाण दं नर नांगा गां स्क्रीनशॉट दै हरन